दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो हांख्रायनाय बायदि जिहेतु जोङो बे 6 दानाव जि बिसायख'थि आय'गा थांनाय 1 जानुवारिनिफ्राय आसामनि बिधान सभा आरो लकसभा दाफामनायनि जे खामानि मावदों बेखौ नोजोर बोनानै 7 जानुवारि 2023आवनो गासै माहारियारि आफाद राजखान्थि गौथुमफोरखौ जों हांख्रायदोंमोन काजलगाव चिराङाव आरो बेयाव सावरायनाय जादों। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सुप्रिम कर्ट अफ इन्डियायाव 3 एप्रिल 2023आव जोङो रिट पिटिशन इन्टारलिकुटरी एप्लिकेशन जों फाइल खालामदों आरो बे रिट पिटिशन बायदियै 11 जुलाइ आरो 2 मेआव हियारिं जादों आर्गुमेन्ट जादों आरो भारतनि बिसायख'थि आयोग इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आसाम सरकार भारत सरकारखौ पार्टी रेस्पन्डेन्ट पार्टी खालामनानै बिथांमोननो नटिस अर्डार जारि खालामदों जे बिनि सायाव कमिशन भारत सरकार आसाम सरकारा सुप्रिम कर्टआव फैनानै बिनि सायाव गावबा गावनि रिप्रेजेन्टेशनखौ होनांगौ आरो बे नटिसखौ बिथांमोना मोनदों आरो दिनै 20 तारिख जुन बे ड्राफ्ट खसराया दिनै ओंखारबाय आरो ओंखारनायनि उनाव जों नुबाय जे जों दाबि होनाय क'क्राझार लकसभा समस्तिखौ एसटि लाखिनांगौ बिटिआरआव समस्तिखौ बांहोनांगौ दिनै 15टा समस्ति जों मोननो हादों। बे मोननै जि जोंनि दाबिमोन बेखौ कमिशना मानिना लानायनि थाखाय जों कमिशनखौ धन्यबाद बावदों। फारसेथिं जोङो दाबिनाय बायदि उदालगुरि लकसभा समस्तिखौ जोंखौ बन्चित खालामदों बेखौ बिथांमोना दरं लकसभा मुं होनानै बिटिआर आरो नन बिटिआर दाजाबनानै समस्ति दादों लकसभा बेखौ जों मानिनानै लायाखै आरो दिनै जों स्ट्रंलि बेखौ रिएक्शन खालामदों। बिटिआरआव 6टा बिधान सभा समस्तिखौ एसटि रिजार्भ खालामदों किन्तु जों दाबि होदोंमोन जे बे 10टा जानांगौ बेयो बांनांगौ किन्तु आसामाव गोबां एसटि रिजार्भेसन खालामनाय जादों बिटिआरआव बांहोआखै बिनि सायावबो जों खुद्रिनाय आरो दुखु मोननाय आरो बेखौ जोङो रिएक्शनखौ होदों। फारसेथिं आसामनि गुबुन गुबुन समस्ति गहपुर सथिया ढेकियाजुलि जोंहा डिफु बा मरिगाव बा गुबुन गुबुन माने बिधान सभा समस्तियाव बर'खौ बोफ्लेनानै बर'खौ माइनरिटि खालामनानै माने जोंनि जि राजनितिक अधिकार जोंनि जि प्रभुत्वखौ माने बेखौ माने डेमेज खालामनानै बिथांमोना भाग भाग गुबुन गुबुन समस्तियाव राननानै होदों बिनि थाखायबो जोङो स्ट्रंलि रिएक्शन खालामदों आरो बे गासैबोखौबो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै बर'नि माहारियारि आफादफोर बर' थुनलाइ आफाद आबोफ हारिमु आफाद कलेज टिचार एस'सिएशन प्राइमारि टिचार एस'सिएशन XNDB फराम आरो जेसेबां दङ मोन 13 माने माहारियारि आफादफोर आरो लोगोसेनो बर'नि बिटिआरनि मैखोम पलिटिकेल रिजनेल जि पार्टी दङ UPPL आरो BPF बिनि मिरुनि गासैबो दैदेनगिरि जायफोर बिथांमोना रिप्रेजेन्टेशन हिसाबै फैदों बिथांमोना दिनै बाहागो लादों आरो जोंनि जि मोनसे दाबि दङमोन जोंनि जि मोनसे एजेन्डा दङमोन माहारिबाद माहारिनि थामोनथा रैखाथि राजखान्थियारि जि मोन्थाय बिटिआरनि राजखान्थियारि जि 6 सिडिउलनि जि स्टेटास जि मर्यादा संबिधानिक जि अधिकार बेखौ स्टेटासखौ लाखिनांगौ आरो बिटिआरआवनो मोननै पार्लियामेन्टारि समस्ति दानांगौ बे गासैबो बाथ्राफोरखौ दिनै जोङो प्लेस खालामदों आरो गासैबो माहारियारि आफाद पलिटिकेल पार्टिनि मोनसे आवाज मोनसे सिद्धान्त मोनसे डिसिसन बयबो जातीयताबादनि थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामनो आरो जातीयताबादनि थाखाय इउनाइटेडलि फाइट खालामनो थाखाय दिनै माहारियारि आफाद पलिटिकेल पार्टि बयबो एखे सिद्धान्त एखे आवाज दिनै दैखांदों आरो बेखौ जोङो गोजोननाय मोनदों आरो बेखौ जों वेलकाम खालामदों। दा बेखायनो दिनै जोङो बेयाव गासैनिबो नुजाथिनायाव हांख्रायनायाव जिखिनि डिसिसन लाबाय बे डिसिसनखौ जोङो 11 तारिखआव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो 11टा बाजियाव आसामनि स्टेट इलेक्शन कमिशननि गेजेरजों भारतनि इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जों मेम'रेन्डाम हरगोन आरो जोंनि मुल दाबिया जाबाय जे उदालगुरिखौ लकसभा दानांगौ क टार्मिनास मोनद' बिधान सभा समस्तिखौ लानानै उदालगुरि लकसभा 2 नम्बराव एसटि समस्तिखौ बिटिआरआव बारायनांगौ आरो रिजार्भेशनखौ बारायनांगौ आरो थामथियाव जाबाय आसामनि समस्तिफोराव बोफ्लेनानै बायफ्लेहोनानै बेखौ माने डिसरिगार्ड खालामनाय डिसमेन्टेल खालामनायखौ गथा दोननानै जोंनि राजनितिक भबिसतखौ जोङो थिग खालामनांगौ आरो बेखायनो जोङो बुंदों जे BSc एकर्ड BTC एकर्ड BTR एकर्ड आरो फारसेथिं एबसुनि बड'फानि जि सोमावसारनाय 6 बोसोरनि BLT आन्दलन NDB आन्दलन बे गासैनिबो जि जोंनि सेक्रिफाइस जोंनि मुंख्लंनि जि बेसेनखौ बिथा खालामनानै राजनितिक भबिसतखौ जों थिग खालामनांगोन खारन बियो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि प्रसेस बे जाबाय मोनसे कन्स्टिट्यूशनल डेमोक्रेटिक मोनसे प्रसेस
आरो बेयाव बयबो जोंनि प्रिन्सिपाल जोंनि प्रफेसर जोंनि इन्टेलेक्चुवेल्स बिथांमोना दिनै बाहागो लादों खारन बे कन्स्टिटिउसनेल प्रभिजनखौ जोङो मोननांगोन आरो राजनैतिक भाबै जों जिहेतु जोङो जुदि अधिकारखौ मोनाब्ला जोंनि बर' हारिनि भबिष्यता सोरबाया आहमनि माने भबिष्यतनि बाथ्रा सानदों सोरबा आसामनि असमिया खिलन्जियानि बाथ्रा बुंदों बर'नि अधिकारनि बर'नि राजनैतिक भबिष्यतनि बर'नि पलिटिकल राइट्स एन्ड प्रिभिलेजनि सेल्फ डिटारमिनेशननि थाखाय बड'लेण्ड आन्दलन जादोंमोन बिनि भबिष्यतनि बाथ्राखौ जों बयबो साननांगोन आरो बे बाथ्राखौनो बयबो आबेगिक भाबै खोब लजिकेलि खोब आर्गुमेन्ट आरो खोब जोंनि जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेजनि बाथ्राखौ बयबो प्लेस खालामदों आरो बेखौनो बिथा खालामनानै एबसुआ बयनिबो मददजों जइन्ट मेमरेन्डाम जों होगोन आलादा आलादा बै मेमरेन्डाम होगोन आरो जिखि जेराव मेमरेन्डाम होआ मानो मोनसेल' स्पिरिट जागोन आरो बे बाथ्राखौबो जों दिनै आपिल खालामदों जे डिलिमिटेसनखौ लानानै जोंनि गेजेराव जाहाथे बाद बिबाद थाया जोंनि गेजेराव जाहाथे हाब्रु सारलायनाय जाया जोंनि गेजेराव सोरखौबा जाहाथे बेबायदि रायलायलायनाय नांलाय खमलाया जाहाथे दिनैनिफ्राय फैया आरो बेखायनो जोङो जातिनि सार्थआव माने अलखदनि समाव खौसे जानायनि जि मोनसे नेरसोन दिनै जों बेखौ बेयाव मोननो हादों आरो खौसेथिखौ बिथा खालामनानैनो गासैबो पलिटिकेल सार्थखौ मोनसे जायगायाव दोनथ'नानै दिनै बयबो जातिनि सार्थआव दिनै गसंनायखौ जोङो गोजोननाय मोनदों दा आङो गासै बर' माहारिखौ बे खौसेथिनि जे मोनसे प्रसेस बेयाव बयखौ बाहागो लानो खावलायबाय जायफोर आफादफोरा दिनै बाहागो लाबाय बयखौबो आङो धन्यबाद जासिदों আমি ইয়াতে যৌথভাৱে बर' জাতীয় দল সংগঠন बर' সাহিত্য সভা আবুফ হাৰিমু আফাদ কলেজ টিচাৰ বড' এছ'চিয়েশ্যন প্ৰাইমাৰী টিচাৰ এছ'চিয়েশ্যন XNDF আৰু আন যিমান দল সংগঠন আছে 13টা সংগঠন আমি একত্ৰিত হৈছোঁ BTRৰ প্ৰধান ৰাজনৈতিক দল আঞ্চলিক দল UPPL আৰু BPF তেওঁলোকৰ নেতৃবৃন্দ আমাৰ আহ্বান মৰ্মে তেওঁলোকে ইয়াত উপস্থিত হৈছে আৰু সকলোৰে এটাই সিদ্ধান্ত এটাই আৱাজ এটাই দাবী যে ওদালগুৰি লোকসভা সমষ্টি ভাৰতৰ নিৰ্বাচন আয়োগে গঠন কৰিব লাগে যেহেতু এই ড্ৰাফট খচৰাত আমাক বঞ্চিত কৰা হ'ল এইটো ঠিক যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টি গঠন কৰা ST বাহাল ৰাখা সেইটো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ 15টা বিধানসভা সমষ্টি BTRত অন্তৰ্গত গঠন কৰা সেইটো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ সমান্তৰালভাৱে নিৰ্বাচন আয়োগে আমাক বঞ্চিত কৰিছে 6 শিডিউলৰ যি মৰ্যাদা 6 শিডিউলৰ যি সাংবিধানিক অধিকাৰ সুৰক্ষিত এই অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠী জনজাতিৰ যিখিনি সাংবিধানিক অধিকাৰ আৰু মৰ্যাদা এইটো খৰ্ব কৰিছে আৰু ইয়াৰ কাৰণে সকলোৰে একমত এক দাবী এক সিদ্ধান্ত যে ওদালগুৰি লোকসভা মানে 6টা বিধানসভা সমষ্টি BTRৰ অন্তৰ্গত হেতু লৈ গঠন কৰিব লাগে আৰু ক টাৰ্মিনাছ হ'ব লাগে কোনো কাৰণত 6 শিডিউল নন 6 শিডিউল দৰং নামেৰে এইটো মানি লোৱা নহ'ব সকলোৰে এটাই সিদ্ধান্ত আৰু সমান্তৰালভাৱে 15টা বিধানসভাত 6টা বিধানসভা মাত্ৰ ৰিজাৰ্ভ কৰিছে আমি বিচাৰিছোঁ 10টা বিধানসভা সমষ্টি ইয়াত ৰিজাৰ্ভ কৰিব লাগে ইয়াত একমত সকলোৰে একেই দাবী আৰু ইয়াৰ লগতে অসমত গহপুৰ চতিয়া বা আন যিখিনি মানে বিধানসভা সমষ্টি লোকসভা ইয়াত গঠন কৰিছে বড়ো বা ট্ৰাইবেলক চেদেলি বেদেলি কৰি আমাক মাইনৰিটি কৰি পেলাই আমাক প্ৰভুত্ব আমাৰ সাংবিধানিক বা ৰাজনৈতিক অধিকাৰক খৰ্ব কৰা হৈছে ডিছমেণ্টেল কৰা হৈছে তো একত্ৰিত ৰাখি পেলাই ৰাজনৈতিকভাৱে সুৰক্ষিত ভৱিষ্যত অধিকাৰ দিয়াৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ সকলোৱে এই দাবী মানি লৈছে আৰু অহা 11 জুলাইত 11টা বজাত অসমৰ নিৰ্বাচন আয়োগ অনুৰাগ গোয়েল ডাঙৰীয়াৰ জৰিয়তে ভাৰতৰ নিৰ্বাচন আয়োগক আমি স্মাৰকপত্ৰ প্ৰদান কৰিম 20-21 জুলাইত আমি নিৰ্বাচন আয়োগ যেতিয়া অসমত আহিব আমি লগ ধৰিম আৰু সমান্তৰালভাৱে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক এই যি মঞ্চ এই যি বড়োৰ জাতীয় দল সংগঠন আৰু ৰাজনৈতিক দল একেলগে লগ হৈ পেলাই আমি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি স্মাৰকপত্ৰ প্ৰদান কৰিম সেইখিনি সিদ্ধান্ত লৈছোঁ আৰু জাতিৰ এই সংকটৰ সময়ত আমি একেলগে সকলোকে আমি আহ্বান জনাইছোঁ 32 লক্ষ জাতি জনগোষ্ঠী 32 লক্ষ যিখিনি ইয়াত লোক আছে ভাষা ভাষী সকলোৱে এক আৱাজ উঠাব লাগে যাতে আমাৰ অধিকাৰ আমি পাব পাৰোঁ আৰু ভৱিষ্যত সুৰক্ষিত ৰাজনীতিকৰ কাৰণে আমি ইয়াতে আমাৰ যিখিনি रक्षा कवच आमी एटु पाबो पारो एटुय आमार दाबी धन्यवाद दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो बर'नि माहारियारि आफादफोर आरो जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय गासिबो राजखान्थियारि हान्जाफोरखौ लेंहरनानै दिनै सावरायदों जोंहा बावहाय
बुंनो थाङोबा मोननै मोनथामसोल' एजेन्डा बेवहाय सावरायदों। मोनसेया जाहैबाय जोंनि बिटिआरनि सिङाव मोननै लकसभा समस्ति जानांगौ, मोनसे क'क्राझार, गुबुन मोनसे उदालगुरि। जों गासैबो राजनितिक आरो अराजनितिक हान्जाफोरा बयबो बे दाबिखौहाय जोङो सापर्ट खालामदों। लोगोसेयै जोंहा बिटिआरनि बायजोआव माखासे मैखोम बर' ओनसोलफोर दङ। बे मैखोम बर' ओनसोलफ्रा मोनफा मोनफा जोंनि बिधान सभानि बियाबफ्राव थानांगौ, जयैनो थानांगौ होननानै बेयाव सावरायदों। लोगोसेयै जोंहा बिटिआरनि सिङाव जिखिनि एसेम्बलि समस्तिफोर जादों बेयाव माखासे मोनफा मोननै गामि बा बेबायदि बिसिडिसिफ्रा बबेबा मोनसे एसेम्बलि समस्तिजों थानो लुबैनाय माखासे दाबि दावाफोर बेयाव दङ। बेफोरखौ लानानै दिनै सावरायदों। जोबोद मोजां सावरायनाय जादों बेवहाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा साननैसोनि गेजेरावनो इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ लोगो हमगोन आरो बिथांमोना गावनि मेम'रेन्डामखौहाय साबमिट खालामगोन। आरो बे मेम'रेन्डामाव जों बयनिबो मदद दंखाय जों बेवहाय बयबो सिगनेचार होदों। दानि बे बियाब दाफामफिननाय जे हाबाफारि बेखौहाय गभर्नमेन्टआ खालामा, बेखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डियासो खालामो। इलेक्सन कमिसन अफ इन्डियाया खालामबाय थानायखौ जोंनि जे अरिजिनेल दाबि दंमोन जे मोननै लकसभा समस्ति थानांगौ होननानै, बेखौ बिथांमोना खालामाखै। दा बेखौ खालामथारनांगौ होननानै जों नारसिनथारगोन। जिहेतु समाय दङ 11 थारिख जुलाइसिम जोङो गासिबो जोंनि माबाखौ क्लेम्स एन्ड अबजेक्सनखौ होनांगौ। आरो जों खोनानायाव 20 आरो 21 थारिख जुलाइआव इलेक्सन कमिसन अफ इन्डिया हियारिंनि थाखाय फैगोन। होमबा जोङो बेखौ नारसिनथारगोन जेरैखि जाया। रायलायनायाथ' बे राजखान्थियाव थायो। राजखान्थियाव हयथ' मोनसे रुलिं हान्जा दङ, मोनसे अपोजिसन दङ, मोनसे हान्जाया गुबुन हान्जानि सायाव कनस्ट्राक्टिभ क्रिटिसिजमखौ खालामलायनो हायो। खालि बे अमा जानाय जौ लोंनाय बेफोर जिनिसखौ बुंलायनाया बारा थिग नङा आरोखि। माहारिनि दल संगठनफोरखौ लानानै बिथांमोना बानजायदों। बेवहाय जोङो इउपिपिएल हान्जानि जानानै आं बाहागो लाफैदों। आरो जातीय दल संगठनफ्रा मा हास्थायदों बे गासै बाथ्राफोरखौ बेवहाय जोंबो बुजिनो फैदों। आरो बेवहाय थानानै बेफोर बाथ्राफोरखौ जोङो मिथिबाय जे बयनिबो लुबैनाया एखे। आरो बेवहाय आथिखालाव जे बिटिसि ओनसोलावहाय मोननै लकसभानि गेजेराव क'क्राझारा लकसभाया एसटि जाबाय, बेखौ बयबो गोजोननाय फोरमायदों। आरो जोंनि हान्जानिफ्रायथ' जों बरायदों। आरो 12थानिफ्राय 15था एसेम्बलि सेगमेन्ट बिटिसि ओनसोलाव मोनदों, बेबो जोंनि थाखाय खोब गोनां बाथ्रा। खालि उदालगुरिखौ लानानै जों बयबो कनसार्न जे उदालगुरिखौ जों बयबो हास्थायदों जे मोनसे बिटिसि ओनसोलावनो एखुथायै मोनसे लकसभा समस्ति जानांगौ। दा आथिखालाव बे द्राफ्टआव फैयाखै बियो, खिन्थु जों बयबो हास्थायदों बे मोनसे जानांगौ। दा जिहेतु इलेक्सन कमिसन अफ इन्डिया मोनसे रुल्सनि गेजेरजों डिलिमिटेसनखौ खालामनाय जायो। आरो द्राफ्ट हगारखांनायनि उनावहाय बेवहाय क्लेम्स एन्ड अबजेक्टनि थाखाय 11 थारिखसिम जिहेतु 11 जुलाइसिम जिहेतु टाइम होदों। बे टाइमाव जों बुंदों जोंनि लुबैनाय, जोंनि हास्थायनायखौ जों मोनसे रिप्रेजेन्टेसन हरनांगौ। दा बयबो बेवहाय एग्रि जादों जे हरनाया मोजां होनना। दा जों हान्जानिफ्रायबो जों बेखौ एग्रि जे लुबैनायखौ जोङो फोरमायनायावथ' जोंहा गोरोन्थि जाया। जे जों जेखौ हास्थायदों जों बेखौ मोनसे रिप्रेजेन्टेसन जों ज' हरनांगौ। बेवहाय जुदि लुबैनाय मथे फैयोबाथ' मोजाङानो जाबाय। बे बेसेबां आसा बायदि दिउटि नोंथांमोना सरकाराव दङ बे आसायाथ' थागोन। जों लुबैनाया जाहाथे जाफुङो बेखौथ' आसाया थाया होमबा, 100% आसाथ' थागोन। खिन्थु जों लुबैनाय बायदि बहा जाजोबनो। आं बुंदों मा इलेक्सन कमिसना गावनि रुल्स मथे बिसोरो डिलिमिटेसनखौ खालामनाय जागोन। आयेनगत भाबै जिखिनि बेबस्थानि गेजेरजों जोंहा मोननायनि जैग्य दङ, जों जेसेबां रिप्रेजेन्टेसन होदों बे जुक्तिफ्रा जुदि गनायजायोबा जोंनि लुबैनाया जोंना जाफुंसारो। गतिके जोंहा मिजिं दङ, जों जेब्लाबो आसाबादि, जों आसाखौ खालामगोन जे जोंनि ओनसोलाव जों लुबैनाय बायदि जायोबा खोब मोजां। आरो बेखौ जों हास्थायनानै दिनै बयबो सावरायलायनाय जादों। गतिके आथिखालाव बे डिलिमिटेसनखौ लानानै राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव जि नांलायलायबाय थानाय जादों बेखौ आं गोजोननाय फोरमायाखै। जे बेवहाय जिहेतु मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गावबागाव लुबैनायखौ मोनसे रिप्रेजेन्टेसन होनायनि मोनसे प्रक्रिया सोलिबाय थाखादों। बेवहाय गासैबो दल संगठनाबो गावबागाव रिप्रेजेन्टेसनखौ होबाय थानाय जादों। लुबैनायाथ' एखे। दा बेखौ लानानै सोरबाया मावाखै, सोरबाया मावब्रेबाय, बिनि खोथायानो गैखाया। जों बयबो एखे लुबैदोंबा बेखौ लानानै नांलायनांगौनि मा जुक्ति दं? आं बेखौ जुक्तिखौ नागिरबाबो मोनाखै। गतिके मुल खोथाया जाबाय मा जे ट्राइबेलफोरनि राजनैतिक जि मोन्थाय बेखौ रैखाथि होनो थाखाय जि हास्थायनानै दिनै दल संगठनफ्रा दिनै खामानि मावदों, बेखौ मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसननि गेजेरजों, मोनसे प्रक्रियानि गेजेरजों हाइ अथ'रिटियाव
बेखौ साबमिट खालामनांगौ आरो बे मथैनो जायोब्ला जोंनि थाखाय खोब मोजां। एबसुनि दैदेननायाव दिनै माहारियारि आफाद आरो एबसु आरो इउपिपिएल बिपिएफ बेवहाय दिनै नोंथांमोना मा सावरायखो? बेखौथ' आं अलरेडि होनबायानो जे आथिखालनि द्राफ्ट जे मोनसे इलेक्सन कमिसननि जे द्राफ्ट बेनि सायाव सावरायनाय जादों आरो बिटिसि ओनसोलावहाय बे द्राफ्टआ जोंनि रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि जादोंना जायाखै, जुदि जोंहा माबा मोनसे जुदि दंबावोबा बेखौ जों जयैनो इलेक्सन कमिसनाव जों रिप्रेजेन्टेसन होनो हायो नामा, बे गासै बाथ्राखौ बेवहाय मोजाङै सावरायलायनाय जादों। बयबो मोजाङै बाहागो लादों, सावरायनाया खोब मोजां आरो आं मिजिंथिदों बे सावरायनायनि गेजेरजों जोङो जयैनो इलेक्सन कमिसना जुदि रिप्रेजेन्टेसनखौ होयोबा नाथाय इलेक्सन कमिसनाव बेखौ साननो बायदि सिन्थाखौ खालामगोन।